नों बाहाय मा खालामदों? बेदर जादों। नों बे हांगारखौ मानो जादों? ओरैनो जादों। मा जादों नोंलाय? लेखा बिलाइफोरखौ सावलाबायनानै हा? नोंनि नामा मा नाम? आंनि नामा खलासोलै। नोंनि न'आ बहा? बैयाव। हा? बैयावलै। ओइ बेखौ मानो जादों? बे मा बुस्थु? बेखौ जानाङा नों ओंखाम उखैदों नामा? हा? ओंखाम उखैदों? नों ओंखाम उखैना दं नामा? नों सानसे उन्दुवाखै नामा? नोंनि नामा मा नाम? दे बुंनाय बिनानाव नोंनि नामा मा नाम? दे बुं दे आं नोंनि थाखाय सोलाबिगोन हा? नों बे जायगायाव गोदाव सोराव नों मानो थादों फालाय? हा? नों बे हांगारखौ मानो जादों? ओरै फै नों बे हांगारखौ मानो जादों? हा? हा? नोंनि नामा मा नाम? खुलुमबाय आं दागाफोर दिनै आङो बे मोनसे जायगायाव फैदों आरो बे जायगायाव फैनानै जादों जेरै आङो बे दुखु सैनाय बोथोराव कारिजमेटिक रिट्रिटनि गेजेरजों बाथायसे फारिसिनि सिङाव थानाय माइबोचोननि मोनसे गामियाव सानथामनि हाबाफारि लानाय जोबनानै आं दिनै बे बाथासिनि सिङाव थानाय नैबे मना सेन्टाराव आं सफैबाय आरो बाहाय सासे दुखुथिया दिनैनो सासे इसोरखौ अनग्रा सासे जाय सिख्लासा दिनै बियो बे सिख्लाया जेरै बिनि जिउआव गोबां दुखुफोर दं आरो दिनै आं बेखौ नुनानै अनखांनो मोन्दों। बे लामा सामायाव थायो बबेबा जायगायाव सान्दुं गोसाब्लाबो अर सायलाबायो अर फुखांलाबायो आरो बे जायगायाव आं नुनानै गोबां दुखु मोन्दों। बे सासे खृष्टान सासे बे सिख्लाया दिनै बे खर'आव साननाय जेबो गैया जानाय उन्दुनाय गैया दिनै बेनि थाखाय आं बेखौ नुनानै आं जिउआव दुखु मोन्दों। बेनिखायनो गासै आइ आफा बिनानावफोर नोंसोरबो दिनै बे दुखुथिया सासे सिख्लानि बेबायदि जिउ जारिमा थानायखौ नुनानै जानांगौ अनखांनाय फैगोन आरो बेनि थाखाय नोंथांमोना गाव गावनि इसोरनाव बिनि थाखाय आं बयखौबो गुरै खावलायबाय आरो दिनै आङो बे गारिनि सिङाव दं मानोना आङो बे माना सेन्टाराव सफैबाय। आङो बे माइबं सेने गामिनिफ्राय सानथामनि हाबाफारि रिट्रिटनि गेजेरजों सफैनायनि उनावहाय आं नैबे जाय गोबाव समनिफ्राय बे जानाय गैया उन्दुनाय गैया गिदिंलाबायना थाग्रा बे बबे समाव लामा सामाव थायो सोर बिनि सायाव माबायदि गाज्रि आक्रमण खालामो बेफोर गासैनिफ्राय बे रैखाथि मोननाय बादि आरो बियो माबायदि मोनजादों एबा माबायदि मोनजायाखै माबायदि थादों आं बेनाव सोंनो थाखाय दान्दिसे उनाव आवगायलांगोन। नोंथांमोना दान्दिसे उनाव नुनो मोनगोन अनजागाफोर गोबांथार बे बुहुमाव गोबां जोंनि सोरबा बिमा सोरबा बिफा सोरबा गथ' सोरबा सेंग्रा एबा सिख्लाफ्रा बेबायदि उन्दुनाय गैया साननायफोरजों बेबायदिनो खर' गाज्रि जानायफोर डक्टराव अजानाव आरो गोबां मुलिफोर जाब्लाबो सोखा जानायखौ मोनाखै। बेनिखायनो दिनै बेफोरखौ नुयोबा लामा सामाव गोदाव सोराव गोग्लैना थानाय नुयोब्ला जों गोबां दुखु मोनो अनखाङो आरो बे सासे बर' सिख्लाया दिनै बेबायदि वाल सेराव लामा सेराव थानायखौ नुयोब्ला जोंबो गोसोआव दुखु मोनो। बेखौनो लानानै दिनै आं नोंथांमोननिसिम बे मानसिखौ आवगायलांनोसै बियो सोर आरो बबेनि आंबो मिथिया नाथाय बेखौ नुनानै आं दिनै बेखौ बिनिसिम थांनो थाखाय आगान सुरबाय। नोंथांमोना दान्दिसे उनाव नुलांसिगोन फै जोङो दान्दिसे उनाव बेखौ नायनि आरो बे जायगायाव जों आवगायलांनि जोङो बे लामायाव फैदों दा नैबे लामायाव आरो बे जायगाया बे माना सेन्टार आरो बे माना सेन्टाराव जों दं आरो बेयो सोर आं बेखौ नायनो हेल' नों मा खालामदों? हा? नों बाहाय मा खालामदों? हा? नों बाहाय मा खालामदों? बेदर जादों। नों बे हांगारखौ मानो जादों? ओरैनो जादों। मा जादों नोंलाय? लेखा बिलाइफोरखौ सावलाबायनानै हा? नोंनि नामा मा नाम? आंनि नामा खलासोलै। नोंनि न'आ बहा? बैयाव। हा? बैयावलै। ओइ बेखौ मानो जादों? बे मा बुस्थु? बेखौ जानाङा नों ओंखाम उखैदों नामा? हा? ओंखाम उखैदों? नों ओंखाम उखैना दं नामा? नों सानसे उन्दुवाखै नामा? नोंनि नामा मा नाम? दे बुंनाय बिनानाव नोंनि नामा मा नाम? दे बुं दे आं नोंनि थाखाय सोलाबिगोन हा? नों बे जायगायाव गोदाव सोराव नों मानो थादों फालाय? हा? नों बे हांगारखौ मानो जादों? ओरै फै नों बे हांगारखौ मानो जादों? हा? नोंनि नामा मा नाम? आं खलासोलै न'आव। दे बाहाय फै बे हांगारखौ जानो नाङा। बे हांगारखौ जानो नाङा। नोंनि न'आ बहा? हा? ओरैनो हरनाय नों मानो बे हांगारखौ जादों फालाय? नों बाहाय मानो वाल सेराव थादों? नोंहा बिमा बिफा दंना गैया? गैया। हा? नोंहा बिमा बिफा गैया? न' गैया? ओंखाम गैया? बेनिफ्राय नोङो जेबो गैया। सानसे ओंखाम मोनजायाखै?
सानसेबो मोनजायाखै बेखायनो बे हांगारखौ जादों हा बे हांगाराव नोंना उदै बुङो बे हांगारखौ जायोब्ला जों मा जागोन हा बेमारि जागोन थैगोन बे हांगारखौ नों जाना उदै बुंबाय रावबो नोंखौ बे जानायखौ बादा होआखै नामा हा नोंखौ बेखौ जानो सोर थिनदों हा नोंजों सोर दं सैतान दं नामा हा नों बेसे गोबाव जाखो जानो हायाखै उन्दुनो हायाखै जायनि थाखाय बिदि जादों नामा नोङो दे बुं नोंनि नामा मा नाम आंनि नामा खलासोलै दे हेल' ओरै फै नों मानो बे हांगाराव फैदों बे हायाव मानो जादों फै आं नोंनो मोजां जानो जानो लाबोदों जाग्रा लाबोदों जों हा नोङो न'आव थां न'आव उन्दु हा बेनिफ्राय बेनि न'आ बहा हा बे मा धोरोमनि काथलिकआ ओरै फै बेखौ सिनायो दा बे मा धोरोमनि हा काथलिक जोंनिनो काथलिक बेसे गोबाव जाखो बेबायदि जानाया गोबावसैनो गुमै बिरादनो गोबावथारसैनो गोबाव जाबाय बेबायदि बियो गोबावसै होनदों दा बिराद बे मा जानाय बिदि जामोन आंथ' बेफोरनि जेबो माबा गैया माने मिथिगौ नामा नों इसेबां मिथिया इसराइला खिथाना नों मिथिगौ फैनाय ओरै फैनाय नोङो सिगाङाव मा नोङो बेसे गोबाव बेबायदि लामा सामा थाबाय थादों हा सान्दुं अखानि गेजेराव नोङो ओंखाम जानो नागिर बे बाला बे हाद्रि बेखौ मानो जायो गोथाव मोनो नोङो हा देनाय नों बुंनाय बेसे गोबावसो बे जानायाथ' बिदिनो 10 बोसोरसो जाबाय खोमा 10 बोसोर जाबाय बे हांगारफोरखौ जालाबायो बिदिनो जानो माने बे बेदरखौ जानोमोन आरो बे जानायालाय बेदरखौनो सावलाबायना जायो बिदिनो मानसिफ्रा मा हरो बेखौनो लांना जायो दुगैनायालाय सानफ्रामबो दुगैनाय जायो दाथ' बेखौ बेदरबो गैया हांगारखौ सैमा जाबाय मा बेदर होननानै जाखो नों भाई मा बेदर दंमोन नामा हा मा बेदरमोन भाइलाय नोंथ' बे हांगारखौसो जादों बेखायनो नों बेखौ जानो नाङा दे नोंनि नामा मा नाम आंनि नामा खलालै आदसा बेनिफ्राय नोङो इसोरखौ फोथायोना फोथाया फोथायो नों मा खृष्टानमोन नामा नोंनि आइ आफायाबो खृष्टानमोन नामा बेनिफ्राय नोङो न'आव थायो ना थाया न'आवनो थायो ओरैनो हरनाय नों न'आव थायो दा नों जिसुखौ फोथायो हा बेनिफ्राय नोङो जिसुखौ अनो ना अना नों इसोरखौ अना बेनिखायनो बिदि जाबाय बेनिफ्राय नों उन्दुनो हानो हाया आङो उन्दुनोबो हाया नोङो बे बबे जायगायाव थायो फालाय हा नों बे लामा सामायाव थायो नामा हाथाइसालियाव थायो बेनिफ्राय नोङो बेबायदि नोंखौ सोरबा गाज्रि मानसिफ्रा नोजोर होयो नामा हा सोर नोजोर होयो नोंखौलाय बेयावनो सोरबा नोंनि खाथियाव नोंनि मोदोमखौ नस्थ' खालामो नामा हा नों जेब्लाबो न'आव था नोंनि थाखाय जों दिगोन दे इसोरा नोंखौ अरायसम नोङो मा ओंखाम उखैदों हा ओंखाम उखैदों ना नों दिनै बाहाय बे हांगार बे सैमाबो जादों नै नोंनि बे जानायाव सैमा जानायाव नोंनि थायो नामा हा बे मानो बेखौ जादों नोंलाय हा बे हांगारखौनो नोङो बेदर होननानै जाबाय बाहाय अर सायदोंमोन नामा नोंलाय हा नोङो बेबायदि नोङो मोजां न'आव था मिथिबाय बेबायदि गिदिंलाबायना बे वाल सेराव बे हाथाइसालियाव थानो नाङा नोंनो जानाय नांगौ ना जों अननानै हर आं नोंनो जानाय होगोन र' नों बेखौ जा दे बेखौ जा बेखौ नैबेखौबो जा बेखौबो जा नोङो बेखौ जा दे सना दे नै बेखौ नों बाहाय लानानै जा नों हारसिं बे उखैब्लानो बेखौ जा नाथाय नों बेखौ हांगारफोरखौ जानो नाङा नों मोजाङै दुगै मोजाङै उन्दु नोङो न'आव थांदे दानो न'आव थांगोन ना थाङा नोंलाय थांनोसै न'आव थांनोसै हा नों बाहाय थानानै हा सैमाफोरजों लोगोसे नों बे हांगारफोरखौनो जाबावगौ नामा हा गोथां गोब्राम जायो नामा नोंलाय बेदरफोरखौ सोरबा बेदर हरब्ला गोथां जायो नाफोरखौबो गोथां जायो सोर थिनो नोंखौ बेखौ गोथां गोब्राम जानो हा सोर थिनो नोंखौ सैताना हा आंखौ नायनाय मोखां नायनाय आंखौ नाय मोखां नों आंखौ सिनायानो सिनाया आंनि नामा मा नाम नोंनि नामा उखिलसो हा उखिलथा नों आंखौ सिनायो दा बहा नुवा बैहाय दुब्लियाव बबे जायगायाव गिर्जायाव न'आव नोङो गोथार बिनि सफैगोन गोजौ चिन्तानि बल बिथां गोथार बिनि सफैगोन आरो गोजौ चिन्तानि बल बिनि थागोन अफोरबो बिनि गासै खोमसिनि बलखौ गोजान खालामनानै नोंनि जिउजों बेखौ दैदेन
मानव फोरबो बे नोंनि जिउ बेखौ नोङो सैथानि आखायाव दाहगार जेरै नोङो 2025 बोसोरनि सिगां बहुतफोरखौ होदों खानागन हटेल लोंनायाव जोबनायगै नोंनि अननायजों बेखौ मोजां खालाम नाजारि जेसिनो नों बेखौ जानाय नों माखौ जानाय बिस्कुटखौ नों बेखौ जागोन जिरनानै जानाय बेखौ जिरनानै जानाय जिरनानै जा दे जा बेखौ जा दे मोजांखौ जादो नोङो बेखौ जा दे दे जा बेखौसो जानांगौ बे हांगारखौ जानो नाङा बेखौ नोङो लांदो दे बेखौ लां नों बेखौ नों हारसिं जादो नों न'आव थांदो न'आव थांगोन ना थाङा न'आव थांदो नों बाहाय थानो नांला नोंनि न'आ बबेथिं Anh nói không? न'आव थांदो दे थांदो न'आव थांदो आन्दायगाफोर दिनै जोङो जाय दुखुथिया सासे बे सिख्लासानि सोमोन्दै जों मोजाङै मिथिया नाथाय जोंनि गेजेराव सासे ओनसोलाव फोरोंगिरि दं बिनिनो फोरोंगिरिमोन बिनि सोमोन्दै सारा एसे मिथिनो हागोन नामा बे गथ'आ सनखौथ' बावबाय आं गोबावथारसैथ' मथा मथि क्लास 5निफ्राय सोलियोमोन नालाय जोंनाव एमइआव क्लास 5निफ्राय 7 ना 6सिम फरायदों बियो 6आ मोनखोना 7 मोनखोमोनथाय बावबाय आं गोसोआव गैला 6-7सिम फरायदों आरोखि मोजाङानोमोन गथ'आथ' मोजांमोन बेनि उनावहाय बोरै जाखो बेथ' जोंनावथ' बिराद रोजा गथ'फोर फैयोमोन नालाय बे समाव बारा फात्ता मोनाखिसै आरोखि माने उनावहाय जेब्ला बियो बेयाव थाथिंलाबायो होमबाना मोनथिबाय जे बे गथ'आ बोरै जाखो मानो बिदि जाखो बिदिनो सम माबा फैसा 10 थाखा 20 थाखा होना होयो आं मालाबा माने मोनजाथाराबा होख्रावलाबायो बियो मालाबा फुङाव आरो बिदिबाथाय सोरबा एसे जानो होबानो सिरि जायो आरो मानसिया बेबायदि आरो दा बे कन्डिसना बोरैनिफ्राय जाबोखो बेखौथ' बिथङै मिथिनो हाया बिनि बिमा बिफानि नामखौ साराय मिथिगौ नामा बिमा बिफानि नामखौ मिथिया आङो आरो गामिखौ मिथिगौ गामिया बै खाथियानो बे थारेबारिखौनो नैबे न'सिम आरो बे जायदि बेबायदि कन्डिसनाव गोग्लैयो बे खर' गाज्रि जाबाय बे लामा सामाय बिदिनो थालाबायो नामा दासान्दि नुनाय थायो बिदिनो बे गोदाव थायो मिथिला आङो बेखौ मालाबा नुनाय नुयो दिनैसो जों बाहाय नुनो मोनबाय बेनिफ्राय बिनि स्कुलाव मा नाममोन बिनि खलामोन जानो नामा खला नङामोनथ' बेना नामा बे मोजां बेलेगसोमोन आदसा बेनिफ्राय दा बे जानायाथ' बेखौनि थाखाय डक्टरफोरनाव लाङाखै नामा लांबाय मेन्टेलफ्राव लांबायमोन नामा लांबाय ना नाथाय जेबो बेखौ प्रुफ मोनाखै मोजां रायलायो मोजां जायो माने मुलिफोरखौ मोजां कन्टिनिउ जायो बेबायदि जाबाय ओमफ्राय अब्ला साराथ' नोंथाङा बेखौ फोरोंनोबो मोनदोंमोन आरो बै समाव बेबायदि मोजां नङामोन बिदि मोजांमोन बेफोरखौ नोंथांनियाव बिराद दुखु मोननाय दं गावनि फिसा बायदि साननानै गावनि फोरोंनाय दा बेनि बिदि फाग्लि बादि जानानै लामा सामा हांगारफोरखौनो बेदर गोथां लामा माने बे लामाफ्रावबो उन्दुलाबायोना बे मालाबा बेफोरखौ नुनानै अनखांनाय फैना नाथाय मा खालामनो उफायथ' गैया जाहैबाय दा बेनिफ्राय सारनिफ्राय जों माखासे मिथिनो मोनदों बेनिखायनो दिनै जोंनि एसे मिथिनायनि गेजेरजों बेनि कन्डिसन आरो सारानो बेखौ बै समाव फोरोंनो मोन्दोंमोन ओंखायनो दिनै आङो गासैबो आइ आफा बिदा फंबायफोर बे ससियेल मिडियानि गेजेरजों बे बिदिनो नोंथांमोनखौ खावलायो बे दुखुथिया सासे बर' सिख्लाया बेबायदि लामा सामायाव थायोब्ला अनजाग्राफोर नोंथांमोना नुनाय लोगो हरफ्राव बेखौ नुनाय लोगो बिनि न'आव दोनहैनो थाखाय आं बयखौबो खावलायो मानोना संसाराव गोबां गाज्रि मानसिफोरनि आखाइफोर दं बेफोराव दा गोग्लैथों आरो सारा जोंनि थाखाय बे बै समनि गावनि फोरोंनायनि सोमोन्दै एसे मिथिहोबाय बेनिखायनो सारखौ आंनि गोसो हामबायसै धन्यबाद थाबाय दे गोजोन्थों